सेन्ट्रेलनि निर्देश बादि मोनफ्रोमबो जायगायावहाय दिनैहाय मथा-मथि केम्पिंआ स्टार्टआ होनजायो दिनैनिफ्राय। मानो होनना बुङोबा मैयाहाय अलरेडि नटिफिकेसना ओंखारबाय 9 तारिखआवहाय नोङो भटदान आरो 4 तारिखआवहाय नोंना मेनि बेवहाय नोङो माबा रिजाल्टआ माबागोन होननानै। थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि नैबे खासियाबारि जुमदा ब्लकनि सिङाव थानाय खासियाबारि आरो बालागाव बे मोननैयावहाय जोंहा एसेम्ब्लिनिनो स्टार्ट मोनसे मिटिं होननानै दिनै जोङो बेखौ मा होनना बुङो बुंनानै लानो हायो। आरो खालि जोंनि जुमदाल' नङा दिनैहाय गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा मोनबा दङ, मोनबा समष्टि। मोनबा समष्टियावबो मोननै खरि दिनैनि गेजेरावनो मिटिंआ स्टार्ट जागोन। आरो बेखौ लिड खालामदों जोंहा मोनसे सेन्ट्रेलनिफ्राय टिम बानायनानै हरदों। इयुथ दङ आरो बेवहाय नोङो वमेन्स दङ, पेरेन्ट बडि दङ आरो सेलफोर दङ सेन्ट्रेलनिफ्राय बेबादिनो 20 जन 25 जन मोनसे टिम बानायना हरदों। थिग बेबादिनो जोंनि गेजेराव चिफ गेस्ट हिसाबै जोंहा मानगोनां सेन्ट्रेल इयुथनि भाइस प्रेसिडेन्ट कास्टम बसुमतारी जों लोगोसे जोंहा बिक्रम दैमारि आरो जोंहा बिमाजों समान गोबाव समनिफ्रायनो जाथिनिबो आरो बेबादिनो पार्टिनि हाबा मावबोनाय मालती रानी बायदेव लोगोसे जोंहा बेबायदिनो PMB मेम्बार बिथांमोन दङ, हिरा रानी बायदेव PMB मेम्बार बिथांबो दं, ध्रुब जोंहा नार्जारी PMB मेम्बार बिथां बेबायदिनो जोंनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि आरो ब्लकनि दैदेनगिरि दिनैहाय नैबे खासियाबारियाव 10थानिफ्राय अलरेडि जोंहा मोनसे मिटिंआ स्टार्ट जाजेनबाय। आरो बेवहाय जेरैबायदि जोङो आसा खालामदोंमोन बिनि बांसिन दिनै जोंनि वार्कार आरो जोंनि सापर्टारफोरा बेवहाय लोंहोर फैदों गासिबो जनगोष्ठिया। बेनिखायनो आं सासे बे समष्टिनि गार्जेन हिसाबै MCL हिसाबै गिदिर रंजानाय मोनदों आरो बिथांमोन आलासिफोरखौ वेलकाम खालामनायजों लोगोसे जोंनि नैबे जुमदार समष्टिनि जायफोर जोंनि मानगोनां दैदेनगिरि आरो सापर्टारफोर बिथांमोनखौ सानथ्र'हायै हामबाय होनदों बे प्रग्रामखौ मेहेरगोनां दिनै खालामफैनायनि थाखाय।